गावखौनो खोन्थानाय ओमफ्राय बेयो मा जाखो बेयो मा जाखो देनाय फरायनो जोबाखै खोन्थाहरनाय नोङो लोगोखौ इसिं न'नि सावरायनाय सना मोननि हर गेजेराव बे मा जाखो ओमफ्राय सानसे मोजाङै सोलोंदे फरायना फरायाखै नोङो फरायदे मा नाम मोनलाय नोंना आरो नोंना किरन लथार बसुमतारी ना दैमारि ना ब्रह्म आंनि मुङा किरन मुसाहारि होनना बुङो ओमफ्राय सोंबा गसंनांगौलै गसंनानै फिननायखौ होनांगौ दे उनाव सोंबा ओमफ्राय नोंना नामा नोंनि नामा सन्जिना बसुमतारी ओरैहायना मा फरायदों दा बेट्स बर'फ्रा मा होनो बेट्सखौ मा नाम दा सिखांनानै नोंनि मुङा मा होनोबा फरायना खोनासंफिनलाय जिरायदो मोजां फरायदो बयबो जायखिया जों फोरोंगिरि माबाजों एसे रायज्लायनोसै दे गासै बावहाय फरायसाफ्रा 77 प्लास बेजों समान फरायसा थानाय फरायसालिया जोंनाव गैयानो गैया नाथाय थालांबाय नाम्बारखौ बांसिन लानो नाजानांगौ सोर बांसिन हादों नोंसिनि गेजेराव नाम्बारखौ लानो बांसिन हादों तुलिखानो हादों ना ओमफ्राय नोंस्राबो तुलिखानि बांसिन लादोंबा तुलिखाखौ फेजेननो होननानै नोंसोर जुजिसिनांगोन दासिम फरायबोनो हायो फरायदो दा Sia नोंनालाय बाबु ए बसुमतारी दे नोंनालाय हाबिला बसुमतारी ना दैमारि बसुमतारी हाबिला बसु नोंनालाय नोंना रितिका ए बसुमतारी नामा बेहाबो क'क्राझार नोगोरनि आरएनबी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।